हरग्रोबाय ओमफ्राय आं फार्स्टआवनो जोंनि जिहेतु बर' इउटुबार्स मिटआप 2022 नि जितु मेन थांखि आं बेखौबो खिथाग्रोनोसै फार्स्टआवहाय स' मेन थांखिया जाहैबाय बेनोसै जों गासैबो बर' इउटुबार्स जिमानखिनि बर' दङ जोंनि बुहुमाव स' बयबो जों इउटुबार्सफोरा मोनसे इउनिटि जानो नागिरदों बयबो ज' जानो नागिरदों स' बेनोसै बे इउटुबार्सनि जितु मिटआपनि थांखिया बेनो आरो मट'आ जाहैबाय जे इन फिउचार जोंहा जुदि बर' हारियाव माबा मोनसे जेंना जेंसि फैयोबा बेखौहाय जोङो एज ए इउटुबार टीम वाइसआवहाय जों खामानिखौ मावगोन आरो सोरबा जुदि इन्डिभिजुवेलि हेल्प खालामनो गोसो बेयावहायबो इन्डिभिजुवेलिबो हेल्प खालामनो हागोन आरो ना स' बेनो जोंनि थांखिफोरा आरो गुबुन जेबो थांखि गैया जास्ट जोङो इउनिटियाव थानांगौ ज'है जोङो खामानि मावलाङोबा जों हारसिङै जेसेबांखिनि मावनो हायो बेनिख्रुइ बांसिन साक्सेस जागोन आरो ना ओमफ्राय इउटुबनि एक्सपिरियेन्सनि बागै खोन्थानोसै आङो नोंथांमोननो दिनैहाय ससे जेरैहाय मिथिया खिन्थालांखाबाय जे जोङो इउटुब चेनेलखौहाय सप्तासे माने सिगां बा उन बेबायदि खुलिलायदों आरो ना स' जोंना बिदिनो स्टार्ट जालांबाय आरो आंथ' फार्स्ट जेब्ला आङो इन्ट्र' भिडिअ बानायदोंमोन जेरैहाय दायो आङो बुङो हे गाइस खुलुमबाय होननानै स' बे बुंनायखौ आङो नोंथांमोना बिलिभ खालामगोन ना खालामा आं मिथिया बाट फार्स्ट टाइमावहाय जेब्ला बुंदों माने आङो ओरैबायदि रिटेक लानांदों जेनेबा फनखौ दोननानै माने एकदमबारे माने एक्साइटेड अभार एक्साइटेड आरो लोगोसे बिराद नार्भास जे माबायदि इन्ट्र' होगोन माबायदि बुंगोन जेनेबा गावनि मोनसे सिगनेचार इन्ट्र' जिहेतु सिगनेचार माने जेरैहाय दा हाइ गाइस होननाया जेनेबा आं बुङो बे मोनसे आंनि सिगनेचार इन्ट्र' जाहैबाय थिग बेबायदिनो फार्स्ट टाइमावहाय जेब्ला आं बुंदोंमोन बे टाइमाव आं बिराद नार्भास जादोंमोन आरो स' बिदिनो लासै लासै कनफिडेन्स लेभेला एसे बारायलांबाय आरो आङो फार्स्ट खेवनायावनो माने फार्स्ट डेआवनो बिराद मोजां रेसपन्सबो मोन्दों बेखायनो आंना एसे कनफिडेन्सआबो एसे माने बारायलांदों आरो ना माने फार्स्ट डेआवनो आंना 10K प्लास साबस्क्राइबार माने जादोंमोन नालाय स' बिनि थाखाय आं गासैबो दुलाराय बर' जेसेबांखिनि आंनि सापर्टारफोर दङ बा जेसेबांखिनि आंनि भिउवार्सफोर दङ बिथांमोनखौ आं साबायखर बावहरो आरो फार्स्टआवनो ओमफ्राय इउटुबनि माखासे बेनिफिटफोरखौ आं खिथानो नागिरदों आरो ना ससे जे गोबां जोंनि इउटुबारफोरा बा गोदान इउटुबारफोरा मिथिया जे इउटुबजों लोगोसे इउटुबा माने इउटुबनिफ्रायथ' जों मान्थलि पेमेन्ट मोनखायो आरो बिनि उनावहायबो जोंहा स्पन्सारशिपनि थ्रुयैबो जों रां खामायनो हायो आरो लोगोसे कलाबरेसन जिहेतु जोङो बबेबा मोनसे ब्रेन्डजों लाइन थांबाय नामा लाइनानो थांलाय फैलाय जागासिनो ना हेल' स' आं बुंनाया बेनोमोन आरोना जे इउटुबनिफ्राय जोङो मान्थलि आर्निं खालामनायनि अनगायैबो जोंना स्पन्सरशिप फैयो ब्रेन्डनिफ्राय जिहेतु एसे चेनेला ग्रथ जाग्रोनांगौ आरोना बिनि उनावसो फैगोन जे मनिटाइजबो जाग्रोनांगोन बा मान्थलि फैसा मोननाय हिसाबैथ' अलरेडि मनिटाइज जाखागोनानोसै चेनेला ओमफ्राय माखासे मानसिफ्रा मिसआन्डारस्टेन्डिं जायो जे जों जेब्लानाखि हल भिडिअ बानायो हल भिडिअ माने जों जेब्ला मेकआपनि बा ड्रेसनि बा माबा मोनसे प्रडाक्टफोरनि जे भिडिअ बानायो बेवहाय मानसिफ्रा सानो जे जों गाव माने मा होनो गाव बायनायखौ दिन्थियो बा सोरबा सोरबाथ' बिराद कमेन्ट्स खालामलायलाङो जे गावनि बायनायखौनो दिन्थिबाय थायो बेखिनि फैसाखौ जुदि गोरिब न'खरनो होनायमोनबा होननानै बिराद कमेन्ट्स फैयो बाट कमेन्ट्सखौ इगनर खालाम खिन्थु आं बेवहाय मोनसे खोथाखौ बुंनो सानदों मा जे जों जिखिनि प्रडाक्ट्स मोनो बेखौहाय माखासे जोङो स्पन्सारशिपनि थ्रुयै मोनो बुजिदोंना आरो स्पन्सारशिपखौ माबायदि मोनो होननानै साननो हागौ नोंथांमोना जेब्लानाखि जोङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामो बेवहाय नोंथांमोना डिसक्रिपसनावहाय गावनि जिहेतु कलाब मेल बा जिमेल बेफोरखौ होना दोननांगौ आरोना स' डेट सोरबाफोर जुदि माबा मोनसे ब्रेन्डनि सोरबा एजेन्टआ जुदि जोंनि भिडिअखौ नायोबा बे नायनायावहाय डिसक्रिपसनाव चेक खालामोबा जों जुदि मेलखौ होनानै दोनो बे मेलावहाय बिथांमोना मेल खालामदों जेनेबा नोंथांनि नाम्बारखौ कन्टेक्ट नाम्बारखौ नांगौमोन उमुक उमुक ब्रेन्डनि थाखाय जों नोंथांजों कलाब खालामनो बा जों स्पन्सार खालामनो बेबायदि होननानै स' बे मेलखौबो इउटुबार हिसाबै बे मेलफोरखौ चेक खालामनाया जोंनि खामानि ना आंथ' बुंनो सानो जों इउटुबार हिसाबै जों बिराद एक्टिभ जानांगौ माबोरै एक्टिभ होननानै बुङोब्ला जोङो पस्ट खारनाय लोगो लोगोनो जों मेलखौ चेक खालामथारनांगौ ना कमेन्ट्सखौ चेक खालामनायखौ माने बारा एसेबां मा होनो जुदि नोंथांनियाव सम दङब्ला नोंथाङा कमेन्ट्सखौ रेसपन्स होजायो गासैनिखौबो खिन्थु बेवहायबो माखासेया दुखु मोनो जे जोंनि कमेन्ट्सखौ रिप्लाइ होजोबनो हाया मानो हाया
बेबायदि होननानै खिन्थु जुदि जेब्ला चेनेला एसे देरो अब्लाना एसे बारा कमेन्ट्स फैनाय जाहैयो नालाय बेखायनो माने रेसपन्स होनो हाजोबा खिन्थु बेनि मिनिङा बे नङा जे जों बिराद लेभेल जाबाय एटिटिउड जाबाय जों कमेन्ट्सखौ रिप्लाइ होनो हाया बे नङा आरोना स' गोबां मिसआन्डारस्टेन्डिं थायो इउटुबारफोरनि सायावहाय स' बेनोसै आंनि बुंनाया जे स्पन्सरशिपनि थ्रुयैबो जोङो बिदि हल भिडिअस बा प्रडाक्टफोरनि भिडिअस बिदि लाबोनो हायो आरो बेयावहाय जोंना मोनसे मोजां इनकाम जायो आरोना आरो कलाब इन्स्टायावबो खालामनो हायो नट अनलि इउटुब इन्स्टायावबो खालामनो हायो फेसबुकावबो खालामनो हायो आरो इउटुबजों लोगोसे इन्स्टायावबो रां खामायनो हायो आरो फेसबुकावबो खामायनो हायो आरोना नोंथांमोनाथ' मिथिखागौ बेफोरखौ स' कलाबनि सोमोन्दै आं खिथाबाय आरो स्पन्सरशिपनि सोमोन्दै खिथाबाय आरो दा आंनि बुंनांगौआ जाहैबाय कन्ट्रभार्सि दसे सिरि थागोन नामा माने दायो इम्पर्टेन्ट टपिकआव फैदों नालाय कन्ट्रभार्सिनि सायावहाय जाय गेमस्रि माने बिनि सायावहाय फंनैसो बिबुंथि होनो नागिरदों अननानै खोनासंलाय जाहाथे बे जों बयबो खोनासंलायनानै जाहाथे जोङो बुजिलायो आन्डारस्टेन्डिं जालायलायो दिनैनि मथ'आ बेनो जों दा कन्ट्रभार्सिनि सायाव रायलायनोसै मालाबा मानसिया जों मानसिसोथ' मोनब्रै आथिं थानाय जुनाराबो लायनो मालाबा गाबलेनो स' जोंथ' मोननै माने थोंनै आथिं थानाय हिसाबै जों माब्लाबा बुंफ्लाङो माब्लाबा गादलेनफ्लाङो स' बेवहायनो कन्ट्रभार्सिफोरा स्टार्ट जायो जेबो नङा माने मा होनगोन बुंफ्लांनायाथ' बुंफ्लांखायो मालाबा स' बेवहाय निमाहा बियोब्ला जों बेखौ निमाहाखौबो होनो रोंनांगौ जेरैहाय सोरबा जुदि गाज्रि भिडिअ होबाय थाग्रा बे मानसिया जुदि मोजाङाव फैबायब्ला जों बेखौ इनसाल्ट होनाङा जों बेखौ मा होनो मटिभेटसो खालामनांगौ जे दे जेबो नङा पास्ट इज पास्ट बेबायदि साननानै जों बेखौ मटिभेटसो खालामनांगौ बे नङा जे नोङो बेबायदि भिडिअ बानायमोन नों दासो मानो बिदि खालामखो बेबायदि होननानै जों बेखौ इनसाल्ट खालामनाङा जुदि बेबायदि होननानै जों इनसाल्ट खालामोबा बेबायदिनो थाबाय थागोन जेब्लाबो माने चेन्ज जानाय नङा आरोना स' कन्ट्रभार्सिनि सायाव मा होनबावनो आङो जों बयबो बर' इउटुबार्स हिसाबै बयबो खौसेथियाव फैनांगौ बयबो ज' जानांगौ जेरैबायदि दहाय मिथिया बुंबाय जे ज' जानानै जोङो सोरखौबा हेल्प होबा बिराद माने मा होनो जों सासे जेरैबायदि हेल्प होबा बेनिख्रुइ बांसिन जों ग्रुप वाइसआव खामानि मावोबा बांसिन लाब जागोन आरोना जोंहा स' जों माबाफोर जुदि सोरबा इउटुबारनि भुल नुदोंबा बेखौ डाइरेक्ट फन खालामनानै बा डाइरेक्ट भिडिअनि गेजेरजोंबो बुंनांगौ जे बेबायदि नङा नोंनिया एसे भुल जाबाय बेबायदि आरोना रस्टिं खालामबाबो माखासे रस्टिंनि रुल्स थायो बा माखासे माबा टेकनिक थायो आरोना रायलायनाय बुंनायनि स' बेखौहाय मोजाङै बुजिनानैसो खालामनांगौ आंनिफ्राय बे मोनसे खावलायनाय आरो ओमफ्राय माखासे इउटुबारफोरा नुजाफैनो हायाखै बेखौ जों गाज्रि मोना माखासे पार्सनेल खामानिफोरबो थायो हिसाबै आरो जायफोर नोंथांमोना नुजाथिफैनो हादों आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर नोंथांमोन फैयामोनब्ला जोंनि बे मिटिङा मेहेरगोनां जानाय नङामोन आरो आं बिराद गोजोनदों बेबायदि इउनिटियाव फैनायखौ आरो गुबुन हारिफोरनाथ' बिदि इउटुबार्स मिटआप बेफोरबायदि प्रग्रामा जाखाबाय थायो नालाय स' जोंनाबो बे फार्स्ट टाइम जायो गोसोआव थासिगोन लाइफआवहाय आरो माबाफोर सोंथि सोंनांगौबा सोंनो हागोन आरो मोनसे खोथाखौ आं बिराद दुखु मोनदों हा जोङो पार्सनेलि जोंनि मेलेमजों बा जोंनि गियानजों बबे बुस्थुआ गाज्रि बा बबे जिरादा गाज्रि बबे जिरादा मोजां बेखौ जों साननो हायो खिन्थु मालाबा भिउआर्सफोरा मिसलिड जानानै जुदि सोरबा मोजां मानसिखौबो जुदि गाज्रि मोनोबा बै सासे इउटुबारा बैखौ सापर्ट होनो बायो मानो होननानै बुङोब्ला जों जुदि बेजों सापर्ट होयोबा जोंनि भिउआर्सफोरा गाज्रि मोनगोन नामा बेखायनो जों गेजेरावनो थानोसै खिन्थु बे बुस्थुखौ आं मोजां मोना मानो होनना बुङोबा आं माने डाइरेक्ट अपेन माइन्डेडनि मानसि सोरखौबा जुदि आं मोजां नुदोंबा आं डाइरेक्ट बुंखायो बिदि नङा जे सोरबा भिउआर्सआ आंखौ नायनाय नङा बैजों सापर्ट होनायखाय नायनाय नङा बेबायदि नङा माने गावहा मेलेम दङ गावहा बुजिनो साननो हानाय गोहो दङ स' नोंथांमोना मालाय सोरबा भिडिअ बुंबानो बे गाज्रि बेबायदि साननाङा आरोना सोरबा गाज्रि आसि थुयै थुयै बुंबानो गाज्रि बेबायदि होनना साननाङा गावनाव मेलेम दङ साननो हानाय गोहो दङ स' गावनि पइन्ट अफ भिउजों जाज खालाम मालायनि पइन्ट अफ भिउजों नङा
दा गोबाङानो प्रकाश बिथांखौ गाज्रि मोननानै दङ जे बिथाङा UPPL नि सासे सापर्टार हिसाबै बिथाङा रङियाव लादों जिहेतु प्रमद बर' सारा जोंहा रङियानि बा रङियाव थायो बेखायनो बेसो स्पन्सर खालामदों नामा बेबायदि होननायखौ आं बिराद दुखु मोनदों आरो प्रकाशआ दाल' नङा भाई सिगांनिफ्रायनो बिराद खस्थ' खालामो आरो बिराद हेल्प होबोदों जोंथ' मैया दाख्लैनिसो हेल्प होग्रा बेथ' सिगांनिफ्रायनो गावनि फैसाजों नङाबाबो माने इजि नङा नोंथांमोना मालाबा प्रकाशनि खामानिखौ मावना नाय बा नोंथांमोना साननो हागौ प्रकाशजों लोगोसे प्रकाशखौ मा होनो तारिफ खालामगासिनो बा बाख्नायगासिनो बिदि नङा जोंना प्रान्जलबो दङ आरो दा देरहासात इस्लारि बा जेम्सआनो होन बा एमजेआनो होन बिथांमोनाबो बयबो सापर्ट खालामो खिन्थु बेवहाय जे जोङो सिगांनिफ्राय सापर्ट खालामबोबाय थानाय मानसिखौ माबा मोनसे बुंफ्लांनायाव गाज्रि मोननो नाङा आरोना मानसियाथ' बुंफ्लांखायो नालाय दा मानसिफ्रा बिदिनोसै माने सिगांनिफ्राय मोजां मोजां खामानि मावबोबाय थाबाबो जुदि मोनसे गाज्रि फिसा खामफ्लाङोबा बे गाज्रिखौनो लानानै बुंबाय थागोन आरोना बे गाज्रिखौनो लानानै सोंखारिबाय थागोन खिन्थु जोङो बेखौबो गोसोआव लानांगौ जे बे बिथाङा सिगांनिफ्राय मा मावबोखो सिगांनिफ्राय मा खालामबोखो जोंनि थाखाय बिथाङा जों बर' हारिनि सोरबा सोरबा सुबुंफोरखौ हेल्प खालामनानै जेबो मोना खिन्थु बिथाङा सासे ससियेल वर्कार हिसाबै बा मोजां मोनो हिसाबै मावो आरो जों बेखौ एप्रिशिएट खालामो प्रान्जलखौबो होन बा सोरखौबा देरहासात बा सोरबा जेम्सआनो होन जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां मावदों जों बेखौ एप्रिशिएट खालामो खिन्थु नांलायनाङा आरोना मालाबा जों बुंफ्लाङो आंबो बुंफ्लाङो मालाबा मिथिं नार्जारियाव मायबा मालाबा बुंफ्लाङो बा सोरबा लाथावानो जा सोरबायानो जा बयनाबो कन्ट्रभार्सि एसे स्टार्ट जायो खिन्थु जों बेखौ इउटुबार जेनेबा इउटुबारजों जुदि ग्रुपआव थानानै जुदि जोङो बुंलायलायोबा जे नोंथांमोना गाज्रि मोनाङा बा आंहा माबा मोनसे भुल जाबाय दा जोङो इउटुबार मिटआप खालामदों मानो मोनसे इउनिटियाव थानो मोनसे ग्रुपआव थानो जों बेखौ रुल्स रेगुलेशन्स नङा बा एस'सिएसन बानायाखै जोङो मोनसे इउनिटिसो जे आं जुदि मालाबा आंनि चेनेला हेक जाबाय बा मालाबा प्रकाशनि चेनेला हेक जाबाय बेयावहाय जोङो एज ए ग्रुप जोङो खामानिखौ मावनांगोन हेल्प होनांगोन बिथांनो बा नोंथांमोनानो बेयावहाय सोरबाफोर जना थानायनि गेजेरावनो सोरहाबा जुदि चेनेला हेक जाबाय बा डिलीट जाबाय बेयावहाय जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोबा दिनैनि मिट आपनि थांखिया बेनो इउनिटियाव थानानै जों बिथांमोनखौ हेल्प होगोन बा आंखौ हेल्प होगोन नोंथांमोना बेनोसै रेसपन्सिबिलिटिया जोंना इउनिटियाव फैबा हेक जाबा बा मालाबा चेनेला डिलीट जाफ्लांबा बेखौहाय जोङो टुइटाराव टुइट खालामनो थाखाय गोबां मानसिफोरनि हेल्प नांगौ जायो स' बेवहाय जों बयबो हेल्प होलायगोन बेबायदि होननासो बे इउटुबार मिटखौ लानाय जादों आरो कन्ट्रभार्सिया बेनोसै जे जों माबा मोनसे बुंफ्लाङोबा बयबो इउटुबार ज' जानानै रायजोफोरनिसिम निमाहा बिनाय जेनेबा गेमस्रि बिथाङा बिदि बुंफ्लांबाय नोंथांमोना निमाहा होदो जिखुनु जों इउटुबार नालाय इउटुबार बयबो ज' जानानै थानांगोन नङा होमबा मालाबा नोंथाङाबो भुल जागोन बे नङा जे नोंथाङा माब्लाबाबो भुल जाया नोंथाङा मालाबाबो कन्ट्रभार्सियाव गोलैया बेखौ दासान मालाबा नोंथाङाबो गोलैगोन मालाबा बिथाङाबो गोलैगोन मालाबा आंबो गोलैगोन बेवहाय जों इउटुबारजों ज' जानांगोन अब्लानो जोंखौ रावबो जेबो होबथानो हानाय नङा बेफोरबायदि आरो स' बेनोसै आंनि बुंनाया आरो लोगोसे गोबाङानो आरो बिदिबो सानो इउटुबाव भिडिअ होनाय लोगो लोगो फैसा आरजिखायोनो उमुगा उमुक आरजि बेबायदि नङा इउटुबाबो मोनसे हाजिरा मावनायसो मिथिबायना इउटुबा मान्थलिसो फैसा मोनो डेइलि फैसा मोना डेइलि फैसा मोननाया माने मा होनो दाजाबजोबनासो जोङो मान्थलियाव मोनो बेफोरबायदि आरो जुदि जों दिनै भिडिअ आपल'ड होआबा दिनैनि फैसाखौ जों मोना जेरैहाय हाजिरा मावनो थाङोबा हाजिरा मावनो थाङाबा जों फैसा मोनो नामा नङाना थिग बेबायदिनो इउटुबावबो जेब्लाबो एक्टिभ जानानै थानांगौ मोजां मोजां भिडिअ होनांगौ आरो आङो नोंथांमोनखौ बा आंखौबो जोंबो साक्सेसफुल इउटुबार नङा बेयावहाय थानायफोरा बयबो जों स्ट्रागलसो खालामगासिनो गुबुन हारिनि इउटुबारफोरनि जिहेतु साबस्क्राइबारनि अनजिमा बेफोरजों जुदि जोङो कम्पेयार खालामोबा जोंना जिर'सो होनजायो नङा होमबा गुबुनफोरनाथ' इमान मिलियन साबस्क्राइबार स' बेनोसै आंनिफ्राय जे जोङो इउनिटियाव थानांगौ नोंथांमोना थानो गोसो दंना गैया माने इउटुबार हिसाबै ग्रुपआवहाय दङ दा दङ जिहेतु नोंथांमोनाबो प्रब्लेम जायोबा जों एज ए ग्रुप खामानिखौ मावगोन बेनोसै आरोना स' गोबां टाइम लाला आङो बिथांमोना आरो गोबां सावरायनांगौ दंबावो आरो जोबनायावहाय नोंथांमोना गावनि पइन्ट अफ भिउखौ होनो हागोन बे नङा जे जोङो स्टेजाव बेफोरबायदि सिगांथिं जनायाल' पेक बुंबाय थागोन बे नङा नोंथांमोननि पइन्ट अफ भिउखौबो नांगौ जोंनो गोनांथि दे स' बयबो थाबानो जाबाय जोबजासिम आरो साबायखर बावहरो आं नोंथांमोनखौ जोंनि मिटिंखौ मेहेरगोनां खालामनायनि थाखाय साबायखर आं
मोनसे बुंबावनो सानदों आरो जे दा आगै फंबाय बिनानाव बिराद दंफैयो बेवहायथ' बिसोरथ' फरायगासिनोबो दं जानो हागौ ना ओमफ्राय माने बेखौहाय फरायनायजों लोगोसे लांफा आरो जेनेबा इउटुबावनो आं थाफानोसै बेखौ दा सान जेनेबा इउटुबानो आंनि केरियार बेखौ दा सान जेनेबा नों फरायनायजों लोगोसे आङो पार्ट टाइम माने इउटुबखौ जेसे टाइम होनो हायो सम सम भिडिअ होनानै बेफोरबायदि लांगोन होननानै सानो आरो स' फरायनाया जोंनि थाखाय मेन थांखि नंगौ नङा दा जों बेसे हायो फरायनायखौ गोसो होनांगौ ओमफ्राय फरायनाय जोबोबा जों जेसे हायो टाइम मोनोबा जों इउटुबावबो होनो हागोन बाट दा जों जेसे हायो फरायदोंबा फरायग्रोनांगौ लोगोसे जेसे फरायनायजों लोगोसेनो टाइम मोनदोंबा इउटुबखौ लांफानांगौ आरो बेनोसै आगैमोन आं सिरियालबो दं जानो हागौ बाट Thank you so much. Mitri Narzari लोगोसे गेमस्रि बायनानै मोनसे बेसेबांबा मेहेर गोनां बिबुंथि होलांनायनि थाखाय बिथांखौ खेबसेबाव फिन आखाइ खबनानै वेलकाम खालामबाव गोसोआ बयनाबो गोजोननाय गाइस जोंहा बेवहाय